नों बिनानाव गिनो नाङा फुल सापर्ट होगोन नाथाय नों जेबो दाय गैयाब्ला नों मानो एखुमानानै दङ मानो लोगोनि न'आव एखुमानानै दं नों गावनि बिमा बिफानि न'आव फैनानै रायजो राजाजों मोजां रायलायबानो बुजायलायबानो जाबाय दा नोंहा गोसो गैयाबा दाबोथ' नों जेनेबा बे हौवा गोदानजोंथ' नोंहा जेबो देहानि सोमोन्दोबो जाखायाखै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाबोदों थ' सिस्टार सनु खेमफ्राया बै हाबा जाखांनानै थांनाय हिन्जावसानि सायाव जोबोद मोजां बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो दानि बावैसो बिनानाव हिन्जाव गोदाना जोंना भिडिअ लाबोबाय बिनानावनि बुंनाय मथेबाथ' जेनेबा बिनानावा होनदों जेनेबा जबरदस्ति हाबा होदों सोङालासिनो दालाला सोरबा दालालासो हरदोंनो न'नि मानसिखौबो थांनो होआखैनो बेबायदि बुंनानै भिडिअ लाबोदों आरो जेबो थाखा फैसा लांफायाखै होननानैबो भिडिअ लाबोदों जेनेबा बाथ्राया बेबायदिनो जुदि सैथोथारबा नों बिनानाव गिनो नाङा फुल सापर्ट होगोन नाथाय नों जेबो दाय गैयाब्ला नों मानो एखुमानानै दङ मानो लोगोनि न'आव एखुमानानै दं नों गावनि बिमा बिफानि न'आव फैनानै रायजो राजाजों मोजां रायलायबानो बुजायलायबानो जाबाय दा नोंहा गोसो गैयाबा दाबोथ' नों जेनेबा बे हौवा गोदानजोंथ' नोंहा जेबो देहानि सोमोन्दोबो जाखायाखै नोंहा राइट दं नोंहा नोंनि माबाखौ लाइफनि डिसिसनखौ लानो थाखाय नोंहा राइट दङ नों जेनेबा नों थानायाव थांनानै नों एफआइआरबो होनो हायो नों बेबायदि गिनानै एखुमानानै थानाङा माने जुदि नोंहा जेबो गोरोन्थि गैया जेबो दाय गैयाब्ला नों बेबायदि एखुमानानै थानाङा गिनाङा दानि जुगाव गिनायनि जुग गैला सैथो नोङो डाइरेक्ट आयेन दंना आयेनाव थां आयेननि साहारा ला बेबायदि गिनानै एखुमानानै थानाङा जेनेबा डाइरेक्टलि माने खाथा खाथि खालायखा नोंसोरो रायजो राजाखौ लानानै हाबा जानो हादोंब्ला रायजो राजाखौ लानानै गारलायनोबो हायो सल्युसन दङ बेबायदि एखुमानानै थाबा सल्युसन ओंखारनाय नङा बारानिफ्राय बारा ससियेल मिडियायाव मानसिफोरा जाहा थाहा बानायनानै बिदिनो एगारबाय थागोन नोंनि बैसोआथ' दा 19 बोसोर 2006आव जोनोम जानायनो बिनानावा न'नि बिमा बिफाया खिथादोंनो रायजो राजानो आरो डेट अफ बार्थआव एसे मिस्टेक जादोंनो ओमफ्राय 17 बोसोर ओमफ्राय सेंग्रानियाथ' 30+ खा जेनेबा बे सेंग्राजों हाबा जानो गोसो गैयाब्ला बा थानो गोसो गैयाब्ला नोंनि बुंनायाबो बाथ्राया सैथो जेनेबा बेबायदि गोदानावनो लोंना जानानै माबा बेबायदि खालामोब्ला सोरथो बेबायदि जों थानो गोसो जानो आरोना आरो बेबायदि जबरदस्ति जुदि हाबा होदोंब्ला नोङो थानाङा जोंबो सापर्ट दं नोंनि गोसो गैया गारा बेबायदि हाबा होनायखौ जोंबो सापर्ट खालामा जेनेबा दा नों आयेननि साहारा लानो हागोन बिनानाव बाथ्राया सैथो मारब्ला नाथाय नों बेबायदि एखुमानानै थानानै सल्युसन ओंखारनाय नङा डाइरेक्ट थाना दं रायजो राजा दं बिसोरो मालाय माबानानै होगोन एखुमानानै थानाङा गिनाङा डाइरेक्ट रायजो राजाजों रायलाय बाथ्राखौ बेयावनो फोजोब थ' लोगोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथाङा मा बुंदों थ' बिथाङा बुंनाय रावफोरा माने जोबोद मोजां आरोना बेबायदि माने गावहा जुदि जेबो गोरोन्थि गैयाब्ला गिनांगौ जेबो गैया आरो बयबो सापर्ट दंखायो होननानै बुंदों गुबुनाव खारखोमानाबो हाबसोना थायालासिनो माने गावनि बिमा बिफानि न'आव फैनानै माने रायजो राजाफोरजों रायलायनानै माने सल्युसनखौ फोजोबना लानो हागोन होननानै बुंदों आरोना थ' बे जोबोद मोजां नङा होमबा बिदि माने हाबसोखोमानानै जुदि थायोब्ला माने सल्युसना माब्लाबाबो जोबनाय नङा